बे समाव रायजो सरकारनिफ्राय बिग ब्रेकिं। नंगौ, बे समाव रायजो सरकारा मोनसे गिदिर खौरां फोसावनानै होदों। गोबां फरायनानै बेखार जाना थानाय बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां लानानै फैदों। जाय समाव गावखौनो बेखार जानानै थानाय बायदि मोनदों, बिथांमोननि थाखाय रायजो सरकारनिफ्राय फिन आरोबाव मोनसे गिदिर फोसावनाय। नंगौ, बिजेपि सरकारा बिसायख'थिनि सिगां सिगां रायजोआव बेखार जेंनाखौ सुस्रांनो 1 लाख साख्रि होनायनि खोथा होनाय बादिनो फिन आरोबाव गासै 32 रोजानि बांसिन साख्रि होनायनि खोथा होबाय आरो बेयो फैगौ सेप्तेम्बर दाननि 10 खालारावनो एडभार्टाइसमेन्टआ ओंखारगोन। आरो माबे माबे बिफानाव साख्रिया ओंखारगोन आरो माबे बिफानाव बेसे पस्ट ओंखारगोन, बेखौबो नोंथांमोननो जों फोरमायगोन। बे समाव फिन फोरमायबावोदि रायजो सरकारा बिसायख'थिनि सिगां सिगां खोथा होनाय बादिनो 1 लाख साख्रि होनायनि रादायखौ आबुं खालामनो थाखाय फिन आरोबाव 32,689 पस्ट ओंखारनायनि लामायाव। गिबियावनो फोरमायनो सानदों, न'खर बिफानाव गासै 4,097, सावस्रि बिफानाव गासै 5,105, सोलोंथाइ बिफानाव गासै 10,299, पिएनआरडिआव गासै 1,176, थामथि थाखोआव गासै 7,073, ब्रैथि थाखोआव गासै 4,939, गासै 32,689 पस्ट ओंखारनाय जागोन। फिन फोरमायबावोदि रायजोआव आरो 32 रोजानिबो बांसिन साख्रि ओंखारगोन। बेफोरनो जाबाय न'खर बिफानाव गासै 4,097, सावस्रि बिफानाव गासै 5,105, सोलोंथाइ बिफानाव गासै 10,299, पिएनआरडिआव गासै 1,176, थामथि थाखोआव गासै 7,073, ब्रैथि थाखोआव गासै 4,939, गासै 32,689 पस्ट ओंखारनाय जागोन। सोलोंथाइ बोसोर 2023-24नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सबा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सबा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा kokrajharmusicandfinearts.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा Bachelor of Fine Arts, Bachelor of Music आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सबा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसननोब्ला नैबे मबाइल नाम्बार 9085292451 आरो 9365491257आव थोंजों सुलाद लानो हागोन।